सिख्लाफोर नोंनिया गैखाला दख' Hello everyone, नोंथांमोनखानि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खनसे बरायनो सालायबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना। दिनै माने बैसागु मागिनायनि खाना जानायदो जोंनिया। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थालायदो आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होलायदो आरोना। दायो नै खाथियावनो जादों आरोना, माने थाबैनो जानाय जादों। मालाय साख्रियालाफोरा थाबाय थानो हायाना, ओंखायनो थाबनो जानाय जादों आरोना। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थालायदो। स्टार्ट खालामसै दानिया भिडिअखौ। ओइ नैयाव जादों। मार दावराव खाथारलाय हे सोर सान्दुङाव जागोन इसोर। नैलै लोगोफोर मार मानसि जादों मोसायैफोराबो आरोना। ओइनो गामिसेयानो जाखागोन। गैलालै जबाय फेरला फुथा गैलालै पार्टियाव सजोबबाय आरो मानसि दंबावो फैबावाखै खोमा। ओइनिखिबो सिख्ला पार्टि नै सिख्ला पार्टि दे ज' नानिमोन सान्दुं जेंआवनो जना थानांबायलै बुरि बायदि नुदो बाला आंखो। मा जानो जदो दा सान्दुं जेंआवनो जना थादों। थाबैनो खाना जासिगोन जोंनिया बैसागु बोथोर जोबस्लाबियावनो। गामि सेखा आरो दंबावो जों गामियाव। खिफिला लावरा दे जोंनो खिफिला लावरा दे जागोन। खिफिना हरबानो खिफिबानो होगोन मिथिखा। नोंसोरनि खिथोबाबो दायथ' थानांगोन इयाव खिफिना हरबा जानाय नङा। सायाव जनो मोनबायलाय जायासो आरामनो बुरियानो आरो नै ओरै लाबावगोनसो आरो बुरि बायदि मैगं फाननो थांनाय बायदि नुदोंलै गाइस। मैगं फाननो थांनो रखमदों नै गरम सोबाय गथ' गथाय बोराय बुरै नै सेंग्रा सिख्ला गामिनि गोजा जों गामिनि गोजा सफैनो हायाखै बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव संग्राफोरा बाहागो लाफैनो थाखाय गाइस आं संनायफोरखौ देखायबाय थानायासै आरो दासो फैदों नालाय दासो फैदोंना न'निफ्राय ओंखायनो संनायफोरखौ देखायबाय थानायासै। जानायखौ डाइरेक्ट भिडिअ लाबोखाबाय आं। नायलांबाय थादो दे जानायखौनो एसे। अमा मासेनो गाइसमोन अमा मासे बयलार आरो लकेल दाउ जानायखौ नायलांबाय थादो। सेरेब लाबाय गाइस दे अमाया जादो माबा मा होनो नांगौ मा नाङायलै माबा मा होनो खुंखा दं अमा। जोंनिया मिरामिस जाबाय होनबा बर' जोंनिया मिरामिस जाबाय नै मालायसिनिया खुंखादों अमा बेदर। दे जादो नानिमोन गोथाव जादोना गाइसमोन गोथाव जादोना। जोंनिया बेदरानो मोनजायाखै ओंखायनो थिखांबाय आं। गोथाव जादोना टेस्टि गोथाव जादोना दे गोथाव जादोना बुरैफोर गोथाव जादो गोथाव खद'इसिना गोथाव जागोन जायाखै गोथाव जादों गासैखौबो देखायगोन गासैखौबो। गोथाव जादों जायाखै गोथाव जादों ना मा नै गोथाव जागोन जायाखै गोथाव एसे मा भाजाखौनो एखन गैया भाजायानो स्लिम जाजोब्बाय इसिनिया नायलाय इसोर सिना भाजाया दसेनो स्लिम जाबाय आं हालालै
नोंनिया गैखाला दख' खालि जाजोबखाबाय नायलाय आं हालालै नै गथ'फोर नै मा नै लोगोफोर सेरेब लोंदोलां एसे मैगं फाननानै मेंदो ओइ नोंसोर मा लोंदो सेरेब नै जखायखौनो मोनाखै सेरेबसो लोंग्रोबाय टेस्टि सेरेब नै जखाय लोंलायलांबाय मायबा लिरनाय दङ दे नैलै ओइलाय यावबो ओरै आजाव ओरैहाय नङाबा माबायो नै दासो दाउ गैयालै मानसि बुरजा नालाय थोआ निउमानखौनो जानांसिगोन मानसि बुरजा ना थोआ गथ' गथाय इमान मानसि जादों नै निउमानखौनो खुदै थाबथाना आन्था जानोसै नै गासिबो ओंखाम होबायलै अनला खारै दाउ बेदर नै जखाय लादोंमोन लोगोफोर हाथारा लोंनोनो खाब्रां गोखैथार मा ओंख्रै अनला खारदो मा नै अनला खारै बेदरा मा गैया नोंनिया गैया दा नै जाबाय लोगोफोर अनला खारै ओमफ्राय आलु लकेल दाउ मिरामिस भाजा दे जा ओइ मालाय जाखांजोब्बायलै जोंहा दासो ओइ गथ'फोरा जाखांजोब्बाय जोंहा दासो जाबाय आलाय सिलाय जाजोब्बाय हाय बेथोनबो जों जाखांबायलै गाइस गथ'फोरखौ लाबाय आं नायगिरि बिथांमोन नै खि मोसागासिनो
जाबाय